जाया सयस'सो। फैसासो नांबाय। 600सो थांबाय होनदों नै। खुदासो। ओइनो जाग्राया हनै जाग्राया। ओइनो दैया खोलैगोन। आयै फैसाखौसो दांग्रोबाय। फैसा जानहरबाय। थाखा खामायगोनहाय बियो। हनैहाय जानायखौ बोखारथ'। मानो खेबदा भिडिअ खालाम। खालामखादों आं। जानायजों फैसाजों फनबाय। आयौ एसे नारथ्र'थ' बेखौ। बेखौ दाङाबाबो एख नङा नैबेखौसो दांनांगौ। जाला नै आं रोंला बेनि मबाइलखौ। ओइनो बे ओंखामखौ बोखारनांगौमोन एसे गोजान नारहर। आइहाय दौदो दे। दांबाय दे दौदो। दे आखाइजोंनो सोलाहोदो। सोलाहो दौथारनाङा। बेहाय भिडिअ ना मा। नो। र' जायो ना मायो र'। आयु जामारदों। ओइस जालायथारबाय। जालायथारबाय। जाया दां देना नै आं रोंलासो। बोरै जादों हनै? मोनजाबाय। मिस्थियाबो सोलाबाय दौदो बयबो सोर सोर। आइया दैखौ मानो दौवासै? दैखौ दै सोलानांगौ। औ दै सोलाहो। जाला। एसेल' सोलाहो। हजम खालामनो हाया। गोलो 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 गोलो। आरो नायनो दावराव। नोंना बिसालासो। आयै जामारदों ओइ दौदो। आनै सोना हनै बिमाया हानहरफिन र'। बुरजा दादौ सोलाहोल'। ओरैनो सोलाहोल'। ओं आनै सना। ओइ आनै सना आनै। दौदों नामा? आइया सोलानांगौल'। नङा बिमा दौनायखौ जादोंना बियो। खन' लांनो रोंथ'वा। दैखौल' दौ ओरैनो सामसजों। सिगांसो माबानांगौ बे दानो हरनो हायाना। मिस्थिया एसे खेबनानै सोलाहोदो। सोलाखाबाय बिमाया। हनै बिबैमोना दौदो। फैसासो दांग्रोलायबावबाय। फैसाजों खारमिथलसो दांबाय। आरो हानहरफिनबावबाय। फैसा खामायगोनसो नामा नोंलाय? नानिखौ थिखो नानिया नायहरनो। बेरायनांगौ फुवाना हो। सेस हरदो नोंफानो। दे बोखांदो। ओइ आबौ बोरा। हनै बाप दादानो। बायहेरायाव दंबा मामा मोनाबो माबागौमोन मालाय दौगौमोन। जाबाय।